दिनै जोङो इउपिपिएल राजनिति हान्जानिफ्राय क'क्राझाराव फैगौ बिटिसि बिसायख'थियाव खामानि मावनो जे मोनसे स्टेरिं कमिटिनि अफिस मावख' जों दिनै बेखेवनाय जाबाय धुमधामै आरो खोब मोजां बयबो बाहागो लादों आरो दिनैनिफ्राय जोङो अफिसियेलि बे जे मोनसे बिसायख'थि फोसावदिंनायनि जे हाबाफारि बेखौ जोङो लाबाय आरो फैबाय थानाय समावहाय जिखिनि केन्डिडेट फोसावनानै नमिनेशन साबमिट होनाय आरो प्रसार अभियान खालामनाय गासिबो खामानिखौ नैबे मावख'निफ्राय खालामनाय जागोन गतिके सेन्ट्रेलि जों बेवहाय खालामनाय जाबाय बाखि जों समस्ति वाइसै आरोबाव जोङो बे इलेक्सन स्टेरिं कमिटिखौ जों बानायनाय जागोन आरो बेबायदिनो समस्ति वाइसै 40टा समस्तियाव जों खामानिखौ मावगोन जोङो सेकेन्ड पार्टनि जे केन्डिडेट फोसावनायनि बाथ्रा दङ बेखौ जायखिजाया समावनो जों होनो थांगासिनो दङ आरो बेखौ जोङो समाव रायजो राजाफोरनो मिथिहोगोन बेथ' मोजां मोनसे थासारियानो बुंनो थाङोबा खारन जोङो इउपिपिएल हान्जाया खोब शक्तिशालि जाबाय दा बयबो रायजोफ्रा बेखौ मदद होबाय थादों गतिके जि दला शक्तिशालि बेवहाय टिकेट बिनायनि अनजिमायाबो बारा जायो प्रत्येक गोबां समस्तियावनो गोबां जोंनि इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा नेता कर्मिफ्रा दिनैहाय केन्डिडेट जानो थाखाय दाबि थिखांदों बे जोंनि थाखाय खोब मोजां नाथाय दला सिस्टेमेटिक भाबै जोङो बिजाथिफोरखौ जोङो सायख'दों आरो जों फोसावदों आरो जों फोसावलांबाय थागोन आरो दला सिस्टेमेटिक भाबैनो डिसिप्लिन भाबैनो बेखौ मानिनानै जोंनि फैबाय थानाय बिसायख'थियाव जों देरहासारनायनि थाखाय बयबो खामानिखौ मावगोन आरो बेवहाय जेबो गोनो गोथो गैया